हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channel आं नोंथांखौ बरायबाय। Friends दिनैनि भिडिअआ जाहैबाय Sunday Special Comment Box नि दिनै थामथि भिडिअ आरो बै थामथि भिडिअ आं नोंथांमोननि खायसे कुवेशननि आन्सारफोरखौ आङो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होनो नागिरदों फ्रेन्ड्स। जुदि फ्रेन्ड्स नोंथाङाबो बेबायदिनो सानडे कमेन्ट बक्सआव आंनि सानडे कमेन्ट बक्सआव बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ होजानो लुगैयोब्ला अब्ला नोंथाङा आंनिसिम कुइसन लिरनो नांगोन, नोंथाङा आंनिसिम कुइसन सोंनो नांगोन। कुइसन सोंनो थाखाय नोंथाङा जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा कुइसन सोंनो हायो, नाथाय कुइसन सोंनो थाखाय नोंथाङा मोनसे रुल फल' खालामनांगोन। बे रुलानो जाहैबाय हेशटेग लिरनानै नोंथाङा कुइसनखौ सोंनांगोन आरो बेयो ओरैबायदिहाय जायो #Roman Bodo ask बेबायदि लिरनानै गेजेराव जेबो स्पेस गालांनो नाङा फ्रेन्ड्स आरो गासैबो लिरनाय जिथु हांखोफोरा स्मल लेटार जानो नांगोन फ्रेन्ड्स, दैट मिन्स लोअर केस जानो नांगोन फ्रेन्ड्स। अब्ला आं खनसे बुंबावदो #Roman Bodo ask होननानै बेनि उनाव जायखिजाया नोंथांनि कुइसनखौ लिरनानै आंनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा एंगारनानै गालां अब्लानो आं नोंथांनि कुइसनखौ मोनगोन। बेनि उनाव आं नोंथांनि कुइसननि सोंथिनि फिननायखौ होनो नाजागोन फ्रेन्ड। दानिया फ्रेन्ड्स गोसो होनो गोनां खोथाया जाहैबाय नोंथाङा मा रोखोमनि कुइसन आंखौ सोंगोन। थ' फ्रेन्ड्स नोंथाङा एनी काइन्ड अफ कुइसन इउ कैन आस्क मी। बे जाया मानोथों टेक्निकेलनि भिडिअ जायखिजाया टेकनि बागै नोंथाङा सोंथि सोंनो हायो आंखौ। बेयो मबाइल कम्पिउटार जायखिजायानि नोंथाङा सोंथि सोंनो हायो। नोंथाङा साइन्स मेथ्स जायखिजाया सोंथि सोंनो हायो। नोंथाङा पलिटिकल्स ग्राउन्ड पलिटिक्सनि बागैबो नोंथाङा सोंनो हायो। नोंथाङा जायखिजाया जोंनि बर' समाजनि खायसे इश्युज खायसे जेंनाफोरनि बागैबो नोंथाङा आंखौ जायखिजाया सोंथि सोंहरनो हागोन फ्रेन्ड्स। तब्ला फैदो लोगोफोर जों जागायदोनि लेट्स गेट स्टार्टेड। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिथां समित नार्जारी बिथाङा सोंहरदों। बिथाङा सोंदों हेलौ आदा बड'लेण्डखौ जों बर' हारिया मोनमारगोन ना मोनमारा आइडियायाव। थ' समित नार्जारी नोंथां जोङो बड'लेण्डखौ रियेलि जों मोनमारगोन, नाथाय जोङो बेखौ बुंनो हाया जे रियेलि जों माब्ला मोनमारगोन। जों सानसे नङा सानसे मोनमारगोन। खारन बे खोथाखौ मानो होननानै बुंदों, मानो होनोब्ला फ्रेन्ड्स आं नोंथांनो मोनसे जाथाय खोन्थानि। बे जाथाया जाहैबाय आगोल जादोंमोन। थ' मोनसे समाव मा जाबाय नखर मन्त्रि बिथां लाल कृष्ण वाधवानिया जोंनि आसामाव जेब्ला फैदोंमोन अब्ला प्रमद बर' बिथांमोना बिथांखौ लोगो हमनानै जे सोंनाय जादोंमोन बड'लेण्डखौ मोनना मोना। थ' एल.के. आडवाणी बिथाङा प्रमद बर' बिथांमोनखौ जे बुंलांबाय जे नोंसोरो जे बड'लेण्डखौ सानसे नङा सानसे मोनमारगोन, नाथाय बेनि आगोलावनो नोंसोरो नोंसोरनि जिथु बर' माहारिनि गेजेरनिफ्रायनो सुबुं धोन दैट मिन्स इन्टेलेक्चुवेल प्रपार्टि खायसे सुबुं धोनखौ गिबियावनो बानायना लाग्रो होननानै बिथाङा मा खालामदोंमोन मोनसे बिथाङा मोनसे बिथोन होलांदोंमोन। मानो फ्रेन्ड्स जोङो जोंनि बड'लेण्डखौ मोनोब्ला जोंनि बड'लेण्डखौ जों बर'फोरा सामलायनो हानाय जोंनाव बेबायदि सुबुं दा गैथ'वा। मानो गैथ'वा आं बुंदों मोनसे स्टेट जानो गोनांब्ला जोंनो IPS अफिसार नांगौ, जोंनो IAS अफिसार नांगौ, जोंनो IFS। थ' बेबायदि मानो हायर रेंकनि गोजौ अफिसियेलनि मा नांगौ जोंनो सुबुंफोर नांगौ। नाथाय खोथाया जाबाय जोंनि बर'नि गेजेराव बेसेबां जोंहा IPS अफिसार दङ, बेसेबां जोंना IAS अफिसार दङ। थ' जिहेतु जोंना IAS अफिसार IPS अफिसार गैया, बेखायनो जोङो मा खालामना लानाया मोजां दानो जोंनि गेजेराव IAS IPS मा सुबुंफोर जोङो जोंनि बर'नि गेजेराव सोरजिना लाग्रो होननानै बिथां L.के. आडवाणी बिथाङा मा प्रमद बर' बिथांमोनखौ मोनसे सुबुरुन होलांदोंमोन फ्रेन्ड। थ' फ्रेन्ड्स निश्चय नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ जोङो रियेलि बड'लेण्डखौ जों मोनमारगोन ना मोनमारा। थ' बेबायदि सोंथि सोंनायनि थाखाय नोंथांखौ आङो साबायखर जासियो। थ' आसा खालामो नोंथाङा इयुनावबो बेबायदिनो सोंथि सोंहरबाय थागोन। थ' बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों दैमालु ब्रह्म बिथाङा सोंदों हेल' सार आं सारनिसिम मोनसे बाथ्रा मोन्थिनो लुबैदोंमोन दि मबाइलनि चार्जआ हारसिं बोरै जोबो बेखौ सारआ अन्नानै खिन्थाहरनो हागोन ना सार प्लिज सार खोन्थाहर। थ' साबायखर थाबाय नोंथांनि सोंथिनि थाखाय। थ' फ्रेन्ड्स नंमारगौ बे खोथाया जे चार्जआ जोंनिया माबोरै गावनो गाव जोबो। थ' फ्रेन्ड्स नोंथाङा मोन्थिनाया मोजां जोंनियाव जोंनि मबाइलाव खायसे मा थायो एप्सफोर थायो
आरो बै एप्सफोरा मा खालामो जे इन्टारनेलनि नोंथांनि मबाइलनि बेटारिखौ बिसोरो इउज खालामबाय थायो फ्रेन्ड्स। तो बे जाहोननि थाखायनो जोंनि मबाइलनि चार्जआ बेयो अट'मेटिकेलि गावनो गाव मा बे जोबलांबाय थायो। तो फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि बेनिफ्राय जुदि खारग'नो लुगैदोंब्ला अब्ला आङो आंनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदो। बे भिडिअनि मुङा जाहैबाय जोङो माबोरैहाय जोङो मबाइलनि ड्रेनिं प्रब्लेमखौ जों सल्व खालामनो हायो बेनि सायाव नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ बानायदों। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै लायोथाय जोङो माबोरैहाय जोंनि चार्ज जोबलांनायनिफ्राय जों माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो हायो। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों रेनु रानी बिथाङा सोंदों जे बड' टेक्न'लजि 15/9/2018 जोंनि बर' फिसाफोरा मानो साजा मोननांगौ IPS नि प्रसिडिउर मानि थाखाय? रेनु रानी नोंथाङा माबे सोंथिखौ सोंदों आङो बारा बुजिस्लाबासै। तो नोंथाङा दाखालिबोसो मोनसे फासिनि अर्डार जानायनि खोथाखौ बोरै सोंदों खोमा ना? तो फ्रेन्ड आं बेनि सायाव आं बेखौनो बुंनो लुगैयो जे बर' हारिखौ जोंनिया गुबुन हारिफोरा जोबोद मुगैयो, जोंखौ गादबना दोननो नागिरो, जोंनि जौगानायखौ गुबुन हारिया माब्लाबाबो लुबैया। बेनि थाखायनो फ्रेन्ड्स जोङो बर'फोरा फिसा फिनला दाय मावब्लाबो बेखौ गिदिर मोनसे साजा होयो होननानै जोङो बेखौ नुबोबाय दङ। तो फ्रेन्ड्स नोंथाङा जेबो साननो नाङा। बेनिफ्राय जोङो बुजिनाया मोजां जे दासिमबो जोंनि बर'फोरखौ मुगैग्रा सुबुं दङ आरो जोंखौ गादबग्रा सुबुं दङ। तो बेखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांनिसिम मोनसे मेसेज कनभे खालामनो नागिरो जे जोङो खौसेयै जानानै थानो नांगौ आरो खौसेथियै जोङो जोंनि बड'लेण्डखौ जोङो बिख'नानै लानाया मोजां जागोन होननानै आं सानो। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। नोंथांनि सोंथिनि जुदि आं फिननाय होनो हादोंबा आं निजेखौनो गोजोननाय मोनगोन। तो साबायखर थाबाय सोंथिनि थाखाय। आं नेक्स्ट सोंथिखौ फरायना होनो नाजागोन। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों लिबिया नार्जारी बिथाङा सोंदों। बिथाङा सोंदों ब्रादार आंहाबो इउटिउब चेनेल दं नाथाय इउटिउबआ आंनि चेनेलखौ मानिटाइज खालामाखै स' आं माबोरै इउटिउबजों गनायजागोन प्लिज ब्रादार रिप्लाइ खालामथार। तो फ्रेन्ड्स इउटिउबाव नोंथांनि चेनेला मानिटाइजेशननि थाखाय गनायजानो थाखाय खायसे रुल्स एन्ड रेगुलेशनफोर दङ फ्रेन्ड्स। नोंथाङा बेखौ मोनथिना लानाया मोजां। नोंथांनि चेनेलाव 1000 साबस्क्राइबार थानो नांगोन आरो नैथि खोथाया जाहैबाय नोंथांनि इउटिउब चेनेलाव टटेल गासै मिलायना 4000 आवार्स वाच टाइम जानो नांगोन। आरो बेनि अनगायैबो नोंथाङा खायसे नेम कानुन मानिना सोलिनो नांगोन। जेरैबायदि नोंथाङा जुदि मालायनि भिडिअफोरखौ आपल'ड खालामबायबाथाय नोंथाङा बेवहाय मानिटाइज जानायनि चान्स थाया। आरो बेनि अनगायैबो दाखालिबोसो मोनसे इउटिउबआ मोनसे रुल फोसावदों। बे रुलानो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि भिडिअफोरखौ फेसबुकफोराव बा वाट्सएपफोराव बेखौ शेयार खालामलाबायबाथाय नाथाय इउटिउबआ आंखौ बारा मानिटाइजेशन खालामा होननानै आं खोनानो मोनदों फ्रेन्ड्स। तो बेखायनो जानो हानाय नोंथांनो बै जायखिजाया मोनसे जाहोननि थाखाय नोंथांनि इउटिउब चेनेला मानिटाइज जायाखै खोमा होननानै आङो सानो फ्रेन्ड्स। तो नोंथाङा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि भिडिअफोरखौ नोंथाङा खायसे मोजां भिडिअ नोंथाङा आपल'ड खालामनो नाजा। नोंथाङा गावनि अन क्रिएशन भिडिअफोरखौ नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनो नाजा। इयुनहाय नोंथाङा नोंथांनि चेनेलनिफ्राय अर्न खालामनो हागोन आं बेखौ दिनै नोंथांनि सिगाङाव बुङो। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों निक'दिन नार्जारी बिथाङा सोंदों आदा मोनसे इउटिउब चेनेलआ गुबुननि भिडिअफोरखौ आपल'ड खालामना हरखांनायनि उनाव खनसे कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला बेबायदि इउटिउब चेनेलाव इमनेटाइजेशननि थाखाय गनायजाथाव जागोन ना जाया? प्लिज आदा रिप्लाइ टु मी अके। तो बिथाङा सोंहरदो तो निक'दिन नार्जारी नोंथांनियाव जुदि कपिराइट स्ट्राइकआ जुदि मोनसेल' फैदों बा मोननै फैदों अब्ला जेबो प्रब्लेम गैया। नोंथांनि चेनेला मानिटाइज जागोन। नाथाय जुदि नोंथांनियाव जुदि मोनथाम जुदि कपिराइट स्ट्राइक फैयो अब्लासो नोंथाङा गिनो गोनां। जेब्ला नोंथांनियाव मोनथाम कपिराइट स्ट्राइक फैयो अब्ला नोंथांनि चेनेला डिलीट जालांगोन। तो बेखायनो नोंथाङा जोबोद थियारि था जे जाहाथे बेबायदि मोननै मोनथाम कपिराइट स्ट्राइक फैया। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिथां निउ बड' भिडिअ बाय बोहैमा बसुमतारीया बेखौ सोंदों। गिबियावनो गोजोननाय जासिबाय सार। जोंनो बर' डिक्सनारिआव मानो दाबो गासैबो वर्ड्सफोरखौ मोनाखै अनलाइनाव सार हायोब्ला बानायदो नों। तो साबायखर थाबाय नोंथाङा रिक्वेस्ट खालामनायनि थाखाय। तो फ्रेन्ड्स आङो बेबायदि दासिमबो एप्स बानायफेराखै। जोङो डिक्सनारि एप्स बानायनो गोनांबा गोबाव समनिबो आंखाल जायो आरो गोबां बेवहाय खस्थ'बो खालामनो गोनां जायो। तो फ्रेन्ड्स आं बेबायदि मोनसेबो एप्स बानायफेराखै। सोरबा जुदि बानायोब्ला जोबोद मोजांनि खोथा। नंगौ नोंथाङा जोबोद मोजां मोनसे खोथाखौनो बुंदों। जोंनि गेजेरावबो अनलाइन मोनसे डिक्सनारि थानाया मोजां जेरै इंलिशनि अनलाइन डिक्सनारि दङ। तो फ्रेन्ड्स आंबो खावलायनो नागिरो
सोरबा सुबुङा जुदि बेबायदि एप्स बानायनो रोंगौ अब्ला बिथांमोना जाहाथे जोंनि बर' डिक्सनारिखौ दिहुनो आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायनाय थाबाय। थ' साबायखर थाबाय बोहैमा बसुमतारी बिथांनिसिम। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों प्रनजित नार्जारी बिथां सोंदों आदा KTM खौ अपेन खालामखांनायनि उनाव KYC खौ माबोरै खालामो भिडिअ खालामो आदा। थ' फ्रेन्ड्स आं नोंथांनि सोंथिखौ बारा हमनो हायासै मानो होनबा KTM होननाय बेखौ आं बुजि मोनासै। ATM खौ बुंखो ना बले नोंथाङा पेटिएम खौ बुंखो आं बेखौ बुजि मोनाखै। जुदि पेटिएमब्ला अब्ला बेवहाय मा जों KYC खौ जोङो फिलआप खालामनो हायो। थ' फ्रेन्ड्स नोंथांनि रिक्वेस्टखौ लानानै आङो नेक्स्ट सप्तायाव भिडिअ बानायनो नाजागोन। नोंथां आंनि भिडिअखौ नायबाय था। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिरिन्दाव बर' बिथाङा सोंदों हेल' आदा आं आंनि फेसबुक इमेल पासवार्डखौ बावगारबाय बेखौ मिथिफिननो हागोन ना हाया आदा दङब्ला थाबैनो भिडिअ बानायदो। थ' फ्रेन्ड्स बेनि पासवार्डखौ जों बानायफिननायनि मोनसे राहा दङ। थ' फ्रेन्ड्स आङो हायोब्ला नेक्स्ट सप्तायाव नोंथांनि बे रिक्वेस्टखौ लानानै भिडिअ बानायनो नाजागोन। थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों BK जितेन सोरगियारि बिथाङा सोंदों जे हेशटेगखौ होनायनि जाहोना मा आदा। थ' फ्रेन्ड्स जों हेशटेगखौ होनाय जायो खायसे स्पेशल कीवर्ड्सफोरखौ जों हाइलाइट खालामनो थाखाय जों बेखौ होनाय जायो। जेरैबायदि आंनि नै सोंथिनि सोंनायनि जिथु रुलाव हेशटेग बाहायनो नोंथांमोननो खोन्थादों। जेब्ला जोङो हेशटेगनि उनाव जायखिजाया सोदोबखौ जोङो स्पेस होआलासेनो लिरनाय जायो अब्ला बेयो मा जायो मोनसे हाइलाइटआव फैयो। थ' फ्रेन्ड्स बे स्पेशल पार्पसनि थाखाय जोङो खायसे मेसेजफोरखौ जों मा खालामो हेशटेग खालामो। हेशटेगखौ होनानै खायसे सोदोब लिरोब्ला मा जायो जोङो बेखौ इन्टारनेसनेलि बेखौ जों सार्च खालामनो हायो। जों थाबैनो बेखौ नुनो मोनो बा जों सार्च खालामबा जों गासै हेशटेगनि सोदोबफोरखौ जों नुनो मोनो। थ' फ्रेन्ड्स नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो जों हेशटेगखौ मिउजिकेलि होननाय एप्सआव दानिया गोबाङैनो बाहायनो मोनो आरो बे खोथायाबो सैथो जे आथिखालाव जोङो इउटिउबावबो जोंनि जिथु डिसक्रिपसन बक्सआव जोङो जायखिजाया मोन 10 ना 15 हेशटेग जोङो वर्ड्सफोर लिरनो हानाय जाबाय। थ' सोंथिनि थाखाय साबायखर जासिबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों गोसोखां टिभिनि क्रिएटर बिथाङा सोंदों बुजिबाय सार थेंक्स मोनसे खोथा इउटिउबनिफ्राय माबोरै फैसा खामायनो हायो एसे फोरमायदो। गोसोखां टिभिनि क्रिएटर्स नोंथां इउटिउबनिफ्राय फैसा खामायनो गोनांब्ला खायसे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो। थ' गिबियावनो नोंथाङा मोनसे चेनेल थानो नांगोन। बे चेनेलाव नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामनो नांगोन आरो बे नोंथांनि चेनेलाव 1000नि साबस्क्राइबारनि बारा साबस्क्राइबार थानो नांगोन। बेनि अनगायैबो नोंथांनि इउटिउब चेनेलाव वाच टाइमा 4000 आवार्स जानो नांगोन। थ' बेनि अनगायैबो नोंथाङा बेनिफ्राय फैसा आरजिनो गोनांब्ला नोंथाङा मनिटाइजेशन अपसनखौ नोंथाङा एनेबल खालामना लानो नांगोन। थ' बै मनिटाइजेशनखौ जेब्ला नोंथाङा अन खालामगोन अब्ला बेवहाय नोंथाङा मोनसे एडसेन्स एकाउन्ट होनो नांगोन। नोंथाङा एडसेन्स एकाउन्टखौ इन्टारनेटआव बानायना लानांगोन। थ' फ्रेन्ड्स बेबायदिनो गोबां दङ स्टेप दङ। नोंथांनो आङो मोनसे भिडिअ बानायनानै आपल'ड खालामगोन। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय उनाव रियेलि जों माबोरैहाय इउटिउबनिफ्राय जोंनिया फैसा अर्न जायो। थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जाफुंसार नार्जारी बिथाङा सोंदों जे नोंनि चेनेला आंनि थाखाय बेस्ट चेनेल सार आं नोंनि चेनेलखौ माब्लाबाबो बावनो थांनाय नङा सार थेंक्स। थ' साबायखर जाफुंसार नार्जारी नोंथां। थ' नोंथाङा आंनि चेनेलखौ मोजां मोनो होनना बुंनायनि थाखाय साबायखर थाबाय। थ' आं बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ बानायनो नाजागोन। नोंथांमोना आंखौ प्लिज सापर्ट खालामलांबाय था। बेबायदिनो नोंथांमोना आंखौ थुलुंगा होलांबाय था। अब्लानो आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो मोजां भिडिअ बानायलांबाय थागोन। थ' आंखौ थुलुंगा होनायनि थाखाय साबायखर जासिबाय जाफुंसार नार्जारी बिथांनिसिम। थ' बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिरखां दैमारी बिथाङा सोंदों आदा आंनिफ्राय सोंथि इउटिउब चेनेलाव मारै रां खामायनो हायो आं आपल'ड खालामनाय भिडिअसफोरखौ साबस्क्राइब लाइक खालामनो रां खामायनो हायो आरो इउटिउबाव मारै बेंक एकाउन्टखौ होनो हायो आं रोङाखै अन्नानै आदानिसिम भिडिअ खालामना फोरमायहरनाय प्लिज। थ' नोंथांनि रिक्वेस्टखौ लानानै उनाव आं मोनसे भिडिअ बानायनो नाजागोन रियेलि जों बेखौ माबोरै खालामनाय जायो। नाथाय नोंथांनो फोरमायनो नागिरो नोंथाङा इउटिउबनिफ्राय फैसा अर्न खालामनो लुगैयोब्ला खायसे नेम कानुनफोर दङ। गिबि नेम कानुना जाबाय नोंथांनि इउटिउब चेनेलाव 1000 साबस्क्राइबारनि बारा साबस्क्राइबार थानो नांगोन आरो लोगोसे नोंथांनि वाच टाइमा मा जानांगोन 4000 आवार्स जानो नांगोन आरो लोगोसे नोंथाङा बेखौ मनिटाइज खालामनो नांगोन। नोंथाङा एडसेन्स एकाउन्टखौ बेवहाय लिंक खालामनो नांगोन। थ' फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि आंनि नैबे
फिननायनिफ्राय बुजि मोनाखैब्ला आं इयुनाव मोनसे भिडिअ बानायमारगोन बे भिडिअ नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय रियेलि जोंनि इउटिउबाव जोंनि बेबायदि मनिटाइजेशना रियेलि माबोरै खामानि मावो थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों आनन्द बर' बिथाङा सोंदों सार आंनि इउटिउब एप्सखौ अन खालामबोला अपसनफोरा गोजौआवसो नुजायो बेखौ गाहायाव लाबोनायनि राहा दं नामा आनन्द बर' नोंथांनि प्रब्लेमा मा जादों आं बारा बुजि मोनाखै नोंथाङा हायोब्ला प्लिज अन्नानै नोंथांनि प्रब्लेमखौ नोंथांनि इउटिउबनि जिथु अपसनफोरा सायाव ओंखारो होननानै बुंदों बेखौ नोंथाङा स्क्रिनशट खालामनानै आंनि भिडिअनि सिङाव नोंथाङा बेखौ फोरमायहर जाहाथे आङो बे प्रब्लेमखौ बुजि मोनो थ' नोंथांनि प्रब्लेमखौ जिहेतु बुजि मोनाखै नालाय दिनै आं फिननाय होनाया गोब्राब जागोन फ्रेन्ड्स थ' बेखायनो नोंथाङा आंनि नैबे भिडिअनि सिङाव नोंथाङा नोंथांनि बे प्रब्लेमनि मोनसे स्क्रिनशटखौ नोंथाङा कमेन्ट हिसाबै हरोब्ला आं बुजि मोनगोन आरो इयुनाव नोंथांनि प्रब्लेमखौ आङो सल्भ खालामनो नाजागोन सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय थ' बेनि उनाव नेक्स्ट सोंदों फैमाल नार्जारि बिथाङा सोंदों आदा नोंनि भिडिअ आरो फोरोंनायजों आं माखासेखौ रोंबाय आरो हाबाय आदा आंबो मोनसे सोंनो लुबैदोंमोन बेनो आंनि सोंनाया जेन'बा बेनो आदा आंनि गार्लफ्रेन्डनाव सोरबा फन हरबाय आंनावबो फन हरफानाय खालामनो हाया नामा आदा हायोब्ला अन्नानै खोन्थाहर थ' साबायखर नोंथां फैमाल नार्जारि नोंथांनि सोंथिनि थाखाय साबायखर जासिबाय नाथाय फ्रेन्ड्स आं दासिमबो बे आदबखौ आङो रोङाखै थ' फ्रेन्ड्स नोंथांनो रियेलि बे आदबखौ आं मोनोब्ला नोंथांनि रिकुवेस्टखौ लानानै आं मोनसे भिडिअ बानायनो नाजागोन थ' फ्रेन्ड्स सोंथिनि थाखाय साबायखर जासिबाय बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिनय सरगारि बिथाङा सोंदों जे हाय सार आंनि गिबि सोंथि नोंनिसिम काइन मास्टारनि सोमोन्दै नोंथांनि बुंनाय बादि फट'सनि बेकग्राउन्डआव ग्रीन कालार होदोंमोन नाथाय दानजायाखै ग्रीन कालार ना हले अनलि रेकर्डासो जायो नामा फट'आ जाया नामा बेनि थाखाय मोजाङै स्पेशल कमेन्ट बक्स 3आव मोजाङै खोन्थाहर सार बेनि सोमोन्दै बेनि थाखाय आं आसा खालामो नोंनिसिम सार प्लिज थ' बिनय सरगारि नोंथाङा जिहेतु बुंदों मा जोङो फट'आव ग्रीन कालार होयोब्लाबो बेनि ग्रीन कालारखौ जोङो रिमुभ खालामनो हागोन हाया बेनि थाखाय नोंथाङा बे खोथाखौ नोंथाङा सोंहरदों थ' फ्रेन्ड्स जोङो काइन मास्टाराव जों माब्लाबो जोंनि फट'नि ग्रीन कालारखौ जों रिमुभ खालामनो हाया फ्रेन्ड्स जों अनलि जोंनि भिडिअ बा जायखिजाया रेकर्ड खालामनाय भिडिअनि जों ग्रीन कालारखौसो बेवहाय जों रिमुभ खालामनो हायो नाथाय बेनि सोलायै जोंहा मोनसे राहा दङ फ्रेन्ड्स नोंथाङा बेखौ ट्राइ खालामनो हायो बे जाहैबाय नोंथाङा पिक्सार्ट होनाय मोनसे एप्स दङ बै पिक्सार्ट होनाय एप्सआव नोंथाङा मा ग्रीन कालारखौ रिमुभ खालामनो हायो थ' फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि माबोरैहाय पिक्सार्टआव जोंनि फट'नि जोंनि ग्रीन कालारखौ जों माबोरै रिमुभ खालामनाय जायो बेखौ नोंथाङा मोन्थियाखैब्ला आंनि नैबे चेनेलाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामखांबाय आरो बे भिडिअनि मुङानो जाबाय जोंनि फट'नि बेकग्राउन्ड कालारखौ जों माबोरै रिमुभ खालामनानै जों बेखौ ट्रान्सपारेन्ट खालामनाय जायो बेनि सायाव मोनसे आं भिडिअ बानायबाय नोंथाङा आंनि नैबे चेनेलनि सिङाव बे भिडिअनि लिंकआव थांनानै नोंथाङा नायहैबानो मोन्थिनो मोनगोन थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों लंकेश्वर बसुमतारी बिथाङा सोंदों ओइ आदा बेलेग एप्सफोराव डार्क थीम जाया नामा आदा अन्नानै एसे फोरमायहरदो आदा लंकेश्वर बसुमतारी नोंथां जोङो अनलि मा इउटिउबावल'सो जोङो बेखौ मा डार्क थीमखौ होनो हायो गुबुन एप्सफोराव बेखौ होनो हाया दासिम बेखौ होनो हानाय जाथ'वाखै फ्रेन्ड्स थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय आसा खालामो नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै बेनि उनाव नेक्स्ट निक'दि नार्जारि बिथाङा सोंदों ओइ आदा आंनि मबाइला भिभ' Y71 नाथाय बे मबाइलाव डार्क थीम आनो गैया आदा माबोरै खालामनांगौ जाखो निक'दि नार्जारि नोंथां आङो मोनब्रै मबाइलखौ आङो टेस्टिं नायबाय जे बेवहाय डार्क थीमा आसलते एप्लिकेबल नंगौना नङा आं भिभ'आवबो नायबाय अप्प'आव नायबाय आरो HTC नायबाय आरो मोनसेया जाबाय सेमसां गेलेक्सि J7 बे गासै मोनब्रै मबाइलफोराव मा जायो जोंनिया डार्क थीमा बेहो एप्लाइ जायो बा जों बेखौ डार्क थीमखौ जों बाहायनो हायो थ' अब्ला फ्रेन्ड्स जोंनि भिभ'आव बे डार्क थीम खालामनो हायैनि जेबो प्रब्लेम गैया थ' नोंथाङा नाजाबाव निस्सय नोंथाङा हागोन थ' नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आं आसा खालामो थ' नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जाफुंसार नार्जारि बिथाङा सोंदों गुड मर्निं सार जोबोर मोजांनि बाथ्रा सार थेंक्स सार थ' बिथाङा आंनि डार्क थीमखौ माबोरै होयो बेनि भिडिअ रिप्लाइ हरदों थ' साबायखर थाबाय नोंथांनिसिमबो थ' बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों DS प्रेजेन्टनि क्रिएटर्स बिथाङा सोंदों आदा आं दाखालै बे बाथ्राखौ हिन्दी चेनेलाव नायदोंमोन जे हिन्दी चेनेलावहाय बुंदोंमोन जे अपसनखौ
मोनाब्ला आपडेट खालामनो होनना नाथाय आं आपडेट खालामबाबो मोनासै। डिएस प्रेजेन्टनि क्रिएटर्स नोंथाङा आपडेट खालामखांनायनि उनाव बे अपसनखौ मोनथारगोन मानो होनब्ला बेयो अल वर्ल्ड वाइड बे एप्लिकेबल जाबाय। थ' मोनफ्रोमबो डिभाइसफोराव बे डार्क थीमखौ नोंथाङा मा खालामनो हागोन बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' नोंथाङा एसे नाजाबाव निस्सय नोंथांनियाव बेयो जागोन। थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामबाय। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिथां बड'सा बसुमतारी बिथाङा सोंदों नोंथांनि इउटिउब चेनेलखौ नुनानै गोजोनदों। नोंथाङा मोनसे खामानि मावोब्ला जोबोद गोजोनगौमोन। आं खोथाया बेनो जे लाइट फेसबुकआव मानो फल'आ श' खालामा बेखौ नोंथाङा बिजिरनानै होब्ला गोजोनगौमोन नोंथां। थ' बड'सा बसुमतारी नोंथां आंबो बेखौ जोबोद चेक खालामदोंमोन जे जोंनि फेसबुक लाइटआव बे अपसना माबोलाबो फैया जे फल' खालामनाय अपसना माबोलाबो फैया। अनलि जोंनि मोनसे जेनेरेल जिथु फेसबुक एप्सआवसो बेयो फैयो, बे फेसबुक लाइटआव फैया। थ' फ्रेन्ड्स आङो उनावहाय बेनि मोनसे सल्युसन मोनोब्ला निस्सय नोंथांनो आङो भिडिअ महरै जनायगोन। थ' फ्रेन्ड्स नोंथाङा आंनि चेनेल आपल'ड जानाय भिडिअखौ नायबाय था। थ' सोंथिनि थाखाय साबायखर जासिबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों गपाल दैमारी बिथाङा सोंदों जे एसि मार्केट एपआव आं पावार डिरेक्टर एपखौ प्र' भार्जन मोनाखै बेनि मोनसे राहा दं नामा? दैमारी नोंथां जे जोङो एसि मार्केटआव जों पावार डिरेक्टर एपखौ जोङो प्र' भार्जनखौ जोङो मोननाय जाया। थ' फ्रेन्ड्स नोंथाङा बेखौ प्ले स्ट'राव मोनगोन। नाथाय नोंथांनो आं मोनसे साजेसन होयो। साजेसना बेनो जे जोंहा बे जेबो गुबुन राहा गैया। नाथाय बेखौ मोननायनि राहाया जाबाय नोंथाङा बेखौ पेइड भार्जनखौनो खालाम। बेवहाय बारा लानाय जाया, खोब लायोब्ला 150-200 माबा मोनसे लागोन। नोंथाङा बेखौ पेइड भार्जनखौ लायोब्लानो गासैबो खामानिया नोंथांनिया जाफुंगोन। थ' फ्रेन्ड्स आसा खालामो नोंथाङा नोंथांनि फिननायखौ मोनबाय होननानै। गासैबो आंनिसिम सोंथि सोंगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो इयुनावबो आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो नोंथांमोननि प्रब्लेमखौ लानानै आंखौ सोंथि सोंबाय थागोन होननानै आसा खालामो आरो आसा खालामो नोंथांमोननि सोंथिनि फिननायखौबो आङो इयुनाव होबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामो। थ' फ्रेन्ड्स नोंथाङाबो जुदि सोंथि सोंनो लुगैदोंब्ला अब्ला आंनि जायखिजाया भिडिअनि सिङाव नोंथाङा कमेन्ट बक्सनि सिङाव सोंथि सोंहरनो हागोन। थ' सोंथि सोंनो थाखाय मोनसे नोंथाङा रुल्स फल' खालामनांगोन। बे रुल्सआनो जाहैबाय नोंथाङा हेशटेग लिरनानै रमेन बर' आस्क होननानै जायखिजाया सोंथि नोंथाङा सोंनानै कमेन्ट बक्सआव नोंथाङा हगारना होनांगोन। थ' नोंथाङा जेब्ला हेशटेग लिरनाय समाव मोनसे नियमखौ मानिना सोलिनांगोन। नोंथाङा हेशटेग लिरनानै रमेन बर' आस्क होनना लिरनायाव जेबो स्पेस होनो नाङा आरो बेखौ नोंथाङा लवार केस डेट मिन्स नोंथाङा फिसा आखरजोंसो लिरनो नांगोन। थ' अब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा बुजिबाय जानांगौ। अब्ला नेक्स्ट सानडेआव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों थ' फ्रेन्ड्स दिनैनि सानडे कमेन्ट बक्स नम्बर 3खौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे। जै बर' हारिनि।